BPF सरकार फैनाय लोगो लोगोनो अरुणोदय दाननायनि गोख्रों अजद होदों बावखुंग्रि विधानसभानि आइजोफोरा। नैबे माबा 9000खौसो मोनाखै सिगांनि 5 बोसोराव मोनबाय थादोंमोन ओमफ्राय नै दाख्लिनि 9000खौसो मोननाय जायाखै। बे समाव ओनसोल नाङैनो एबा BTC हालामजों लोगोसेनो गुबुन गुबुन जायगायाव आइजोफोरा अरुणोदय दाननायखौ लानानै गोख्रों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बे गुबुन गुबुन जायगाफोराव अरुणोदय सिगांनि समाव अरुणोदय मोनखायोमोन, नाथाय बे समाव BPF सरकार फैनाय लोगो लोगोनो जे अरुणोदयखौ दानदों होनानै गोख्रों अजद खालामबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बावखुंग्रि विधानसभानि सिङावबो गोबां आइजोफोरानो सिगांनि समाव बिथांमोना अरुणोदयखौ मोनबाय थायोमोन एबा UPPLनि सरकारनि समाव अरुणोदयखौ बिथांमोना मोनोमोन, नाथाय बे समाव BPF सरकार फैनाय लोगो लोगोनो अरुणोदय दाननायनि गोख्रों अजद खालामदों बावखुंग्रि विधानसभानि आइजोफोरा। आरो बिथांमोना फोरमायथिदों जे प्रमोद बर'नि सरकारनि समाव जोबोदनो मोजां खामानि जादोंमोन, अरुणोदयखौबो जोङो मोनबाय थादोंमोन, नाथाय बावैसो सान सिगाङाव BPF राजखान्थि हान्जाया पावाराव फैनाय लोगो लोगोनो जोंनि अरुणोदयखौ दानदों होनानै अजद खालामदों बावखुंग्रि विधानसभानि आइजोफोरा। आरो बिथांमोना फोरमायथिदों जे फैबाय थानाय समाव जे UPPLनि बिजाथि बिथां प्रतिभा ब्रह्म बिथांनो जोंनि भटआ जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों, जे प्रतिभा ब्रह्मनो जोंनि भटखौ होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। नैबे माबा 9000खौसो मोनाखै सिगांनि 5 बोसोराव मोनबाय थादोंमोन ओमफ्राय नै दाख्लिनि 9000खौसो मोननाय जायाखै। दा हैदोंमोन बे अफिसावबो जमा डकुमेन्टसफोरखौ, ओमफ्राय बेहायसो बेले बेजे खालायखो ना माखो गैया, बे 9000खौ मोननाय जायाखै। नङाबा 5 बोसोराव मोनबाय थादोंमोन मासे ओमफ्राय दाख्लि लिस्टआवनो फैयाखै नामा, दानखो ना मारै खालायखो बे अफिसावनो बेले बेजे खालायखो ना माखो दा मोननाय जायाखिसै, 9000खौ मोननाय जायाखिसै। गोसोआव दुखु मोनदों मोनैनि थाखाय नोंथांमोना? औ दुखुखौथ' मोनखागोन, मोनखानाय सिगाङाव मोनखानाय मोनबाय थाग्रा मासे ओमफ्राय दा दानजानायखौलाय जोङो हाजिरा जुमाय फाननानैसो जायो। आंथ' जुमायसो फानो, बोरायाबो हाजिरासो मावो, गरिबथार जोंहा। ओमफ्राय मानि थाखाय बिदि खालायखो दुखुआथ' मोनखागोन। नों बयबो मोननायखौ नुबाय, बयबो जोंनो मोनबाय थाग्रा आरो सिगाङाव मानो बिदि खालायखो बेफोरबायदि दुखुखौथ' मोनखायो। दा नोंसोरो अरुणोदयबो दानजाबाय आरो इलेक्सन फैगासिनो दङ, भटखौ सोरनो होगोन एबाराव? UPPLनो? जोंहा UPPL बेहायनोखा, जोङो सिगांनिफ्रायनो बावनोखा, जों बावनो होगोन। बावनो होगोन, बेनोखा जोंना सिगां। जिहेतु UPPLनि बिजाथिया प्रतिभा ब्रह्म मेडाम, बिथाङा देरहागोन ना देरहाया नोंसिनि बायदिब्ला? देरहानांगोन, जोङो बेहायनो साफरजोबखाबा, जोङो सिगांनिफ्रायनो 5 बोसोराव बेहायनो होनानै जोङो माबाखौबो अरुणोदयखौबो मोनजागासिनोखा। दा नै दानियावसो सोरखारा गोदान जाबाय, बेहायसो नामा दानजाबाय। दा मानि थाखाय बिदि दानजाखो दा गैया, मोनाखै। जोंथ' दा प्रतिभा बायद'नोनो होगोन। दा जोंनि गामिया जा दं बेनो, जा ओंखारदों बे गासिबो बहायनो जोबखा। आगोलाव जेरै दं एरैनो गासिबो दंखाजोबखायो। आरो दा माखासे बिसोरो अरुणोदय दानग्रा दानजादों, बिसोरो माने बिथांमोना गैथारा, गरिब खामला खाथिनानैसो जायो, सिबायफ्रा जेबो गैया, गासिबो बिसिनि माबाखौ दानबाय। दाननाया बिदिनो लामैनो दानदोंदां। सोरखौ दानदों होननानै सानो नोंथांमोना? आगोलावथ' हरनायाव गासिबो हरजोबदोंमोन, गावसोर बे माबानायावसो सोलाय सोल' खालामलायनाया, गावसोर हैनायाव थांफिननायाव दानफिनखो ना माखो बेखौथ' जों मिथिला। सिगाङावथ' मोनजाबाय थायोमोन। सिगाङाव मोनजाबाय थायोमोन, नैबे दाख्लिनिफ्रायसो मोनासै, खननै जाबायना मोनैया। हाग्रा महिलारि सरकार दैदेननाय समनिफ्रायसो नोंथांमोननि माबाखौ दाननाय जादों। अरुणोदयआ बे जेलानाखि हाग्रामानि सरकार फैदों बिनिफ्रायनो गैया, आरो आगोलाव मोनबाय थाग्राखा। दा बिथांमोना आफस'स माने गैया, सिबाय आरो नैबे बैसो जानानै थानायबो दङ, आरो खामला मावनानै जाग्रा दङ, फैयै दंबावो माखासे, माने 10 जनसो दंदां गासै जोंनि गामियाव दानजानाया।
ओरै जोंनि दावलाबारि प्राइमारियावबो माखासे दंजाहैबाय जोंबो दावलाबारिनि प्राइमारिनिजोब नालाय गासिबो। दा नोंसोरो सोरखौ भट होगोन सानो BPF नो? जोंथ' BPF गैखाया आगोलनिफ्रायनो जोंहा बेहायनो दंखायो जोंखौ हाजारखि बुरखायबाबो हाजारखि माबाबाबो जोंखौ हाखाया जों बेयावनो होगोन आरो जा दं बेनो जोब जोंनो आगोलनिफ्रायनो जों माबाबोखानाय UPPनो जों भट होगोन देरहासार जाहोगोन जाहाथे जों बयबो UPPनि बिथांमोनहा जयैनो जों फैजोबदों आगोलाव जा दं बेनो बिसोरनिया जोंनि गामियाव जोंनियानो बांसिनखा जोंनिया गरिब दुखि जाम्बा जाम्बिफोरानो जाय बिसिनाव थांदों माने थाखानि लबि माहाजोन थाखा फैसा गोनां साख्रिआवला बेफोरसो गासिबो थांखादों जोंनिया जा दं गामिनिया गरिब दुखि गोजा गैयै गोजाखा जों खस्थ' खालामनानै जाबोनाय बिनि थाखायनो जों दा बयबो खौसे जानानै जों दा UPPखौनो देरहासार जाहोगोन बेनो।